खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे समाव बिटिसिनि साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों बिटिसि सरकारा गोदानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि थिसनथाइ, जायखौ बावैसो सिगाङाव CSBआ फोसावनानै होदोंमोन 150 साख्रिनि पस्ट। बिटिसिआव गोदानै हाग्रामा महिलारिनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बे समाव लाइमोनफोरनि इयुन आरो मोजांनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव फोसावदों गोदानै पस्ट, जेराव फरेस्टार 1 आव मोन 44 पस्ट आरो फरेस्ट गार्डआव मोन 110 पस्ट होदों। गासै 150 पस्टखौ CSBआ बावैसो फोसावनानै होबाय। बेनि सोमोन्दै आबुङै बाथ्रा मोनथिनो थाखाय नोंथांमोना मबाइल एबा लेपटपआव नोंथांमोना ब्राउजाराव थांनानै www.centralselectionboard.com वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। मख'जाथावदि CSBआ गोदानै फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव 150 थिसनथाइ फोसावदों। नोंथांमोना 23 फेब्रुवारि खालारनिफ्राय फैगौ 15 मार्च खालारनि गेजेराव एप्लाइ खालामनो एबा आर'जलाइ गथायनो हागोन, जेराव नोंथांमोना फरेस्टार 1 नि थाखाय बेचेलर डिग्री थानाय जानांगोन, फरेस्ट गार्डनि थाखाय HS पास जाथारनाय जानांगोन। बेनि थाखाय CSB अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बावैसो सिगाङाव कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि भुपेन बराया कंग्रेस नागारनानै BJP राजखान्थि दोलोआव जगदान जानायखौ लानानै कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफ्रा ज' जानानै भुपेन बरानि मुसुखा सावनानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। कंग्रेसनि आफादगिरि प्रान्जल सुतियानि दैदेननायाव गोबां दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा राजीव भवनाव ज' जानानै बारग' आफादगिरि भुपेन बरानि गासैबो सावगारि बेनारफोरखौ पार्टी मावख'आव सावना मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लायो आरो स्ल'गान होयो भुपेन बरा मर्दाबाद, गौरव गगৈ जिन्दाबाद, आसाम प्रदेश कंग्रेस जिन्दाबाद बायदि स्ल'गानखौ होयो। मख'नो गोनांदि जिल्ला कंग्रेसनि दैदेनगिरि केशन चेटिया, तरुण चेटिया, ललित कुमार दास, ब्लक कंग्रेस आफादगिरि प्रान्जल सुतिया, नेहातारि शरद पाटिलजों लोगोसे महिला कंग्रेस आरो युवा कंग्रेसनि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव एबा सोमावसारनायखौ नेमखान्थि बादियै खालामनाय जादों। रागा जोंनाय कंग्रेसनि सोद्रोमाफ्रा बरानि मुसुखाखौ सावदोंमोन आरो बिथांमोना बुंदोंमोन इयुनाव दोलोनि सुथुर भुपेन बरा गैयाब्लाबो कंग्रेस दोलोआ सुबुंफोरनि गेजेराव 2 गुन दावगागोन। रागा जोंनाय कंग्रेसनि सोद्रोमाफ्रा भुपेन बरानि बेरेखा दोलोनि देरहानायखौ थि खालामनो थाखाय थांनाय पन्चायत बिसायख'थिनि समाव कंग्रेस दोलोखौ लोरबां खालामदों होननानैबो अजद होदों, जायनि जाउनाव चक्रमल्ली ब्लक कंग्रेस कमिटिखौ सिफायनो गोनां जादोंमोन। जेफ्री एपस्टीननि चाइल्ड पर्नोग्राफि नेटवर्कजों गोरोबनाय मोनसे केसआव उत्तर प्रदेशनि बान्दायाव थानाय मोनसे जर'खा पक्स' बिजिरसालिया शुक्रबाराव डार्क वेबआव गोबां गथ'साफोरनि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, सेबखांनाय आरो भिडिअ फान्नायनि थाखाय सासे हौवा आरो बिनि बिसिखौ फासिनि साजा फोसावदों। मख'जाथावदि बिजिरसालिया सोरखारि जुनियर इन्जिनियार JE रामभवन आरो बिनि बिसि दुर्गा वर्तीखौ 33 गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव हमनानै फासिनि साजा फोसावबाय। फासिनि साजाखौ फोसावनानै बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुङोदि गोबां जिल्लाफ्राव बे साजा होनायनि गोबां बिबां दायनिगिरिफोरनि गाज्रि आखुनि थाखाय बियो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आरो मुगैथाव आखुनि दाय होनना खालामदों, जायनि थाखाय बेखौ संदाननो एबा सोदांनो थाखाय जेबो जायगा गैया। रामभवन आरो बिनि बिसिखौ CBIआ 30 अक्ट'बर 2020 आव गथ'साफोरखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनाय, गथ'साफोरखौ इनाय खामानि मावनायनि थाखाय जेराव गथ'साफोरखौ गाज्रि आथोनारि आखु दिन्थिनाय बानायना राननायनि दायाव केस खालामदों। क'क्राझार जिल्लानि थाखाय गथ' गैयै जरा एबा हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। जेनिट'बा IVP मिरु गुवाहाटीआ 26 फेब्रुवारि 2026 आव क'क्राझाराव बेसेन नाङि इनफार्टिलिटि केम्प खुंफुंनो थाखाय थियारि जादों। गथ' मोननो रोङै जेंनाजों भुगिनांनाय जरा, नैथि खेब गोर्बो जोनोम होनायाव जेंना, खनले गोर्बो गारनाय, IVF आरो IUI नि खनले फेलें जानाय आरो गुबुन जायखिजाया गायनेक'लजिकेल जेंना आरो गुबुन जेंनाफोरजों भुगिनांनाय बेरामि बिथांमोना माखासे बाथ्रा एबा सोमोन्दो लाखिनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना 8609094000 नङाब्ला 9874218237 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन आरो बेनि थाखाय थावनिया प्रगति भवननि साखाथियाव थानाय इनफिनिटी हेल्थ केयार क'क्राझाराव फैगौ 26 फेब्रुवारि खालाराव थांनो हागोन।
बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि खौरां। थारैनो गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव माब्ला, हारिनि गेजेराव माब्ला उदां जानानै फैनो हागोन? बे सोंथिया बर' हारिनि गेजेरावनो नुजादों एबा फैदों। जों मिथिगौ बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखार फैनायनि उननिफ्रायनो साफा बारग' एनडिबिफोरा जेलाव साफानि उनाव साफा जेलाव थानांनाय एनआइए केसजों एक्टिभ जानानै थानांनाय गोबां एक्स एनडिबिफोरा गावनि आंगो न' फारसे फैनो खाबु मोनदों। नाथाय जोंनि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय माब्ला उदां जानो हागोन? बेराफारसेथिं रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, नाथाय सम आरो कालारखौ आं बुंथ'नो हाया। बे बाथ्राखौ बुंदोंमोन थांनाय माखासे सानखालि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनां बाथ्रा दि मोनसे समाव बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनानै गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय जोंनि गेदेमा एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथां गेदेमानि एनआइए केसनि सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं जानो गोनां दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बियो जाफुङाखिसै। आसा खालामो बिथांनि बेल हियारिंनि खालारा फिन आरोबाव गोदानै फोसावजाफिनो आरो थाबैनो जोंनि गेजेराव जाहाथे बिथांनि केसआ बोखारजानानै जोंनि गेजेराव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा बादियै बारग' एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि केसआ उदां जानानै फैनाय मोनसे दफा दंमोन। नाथाय बे दफाया दासिमबो मावफुंजाजोबैखौ नुनो मोन्दों। आसा खालामो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।